खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ फैबाय थानाय हादोरारि सुबुं सानखोआव बर' हारिनि दोरोङारि आरो थागिबि धोरोम बाथौ धोरोमखौ सोफादेरगोन होनना भारत सोरखारा मावख'आरि महरै रोखा खालामनानै होबाय। सासे बिजिरसं मावख'गिरि डक्टर संगीता दास बिथाङा बुंनाय बायदिब्ला सुबुं सानखो सानगिरिफोरखौ बिथोन होनाय जादों दि जेबो सोलायनाय खालामालासिनो धोरोमखौ रेबगान्थि खालामनो, भारतनि बायदि रोखोमनि धोरोमारि उनमोनथाइखौ सिनायथिनाय आरो संरैखा खालामनायनि मोनसे गोनांथार आगान साननानै सुबुं समाजनि दैदेनगिरिफ्रा बे थिरांथाखौ बरायदों। सुबुं सानखोआ बाथौखौ सोफादेरनाया हादोरारि रेबगान्थिफोराव थागिबि धोरोमफोरखौ गेबेङै दिन्थिफुंनायाव मदद होगोन। नैथि खौराङाव दङ अल आसाम जार्नालिस्ट इउनियननि खावलायनायनि फिननायाव 15 अक्ट'बर खालाराव कामरुप जिल्लानि खौरांगिरिफ्रा सुबुं महरगिरि जुबिन गार्गनि सासे नंखाय अनसायगिरिजों खामानि मावनाय खौरांगिरिखौ गाग्लोबनाय आरो DY 365 गारिखौ सावनाय जाथायखौ बेरेखा खालामनानै जिल्ला कमिशनारनि मावख'नि मोखाङाव 2 घन्टा धरना होदों। धरना होनायनि जागायजेननायाव खौरांगिरिफ्रा रुंसारि जुबिन गार्गखौ गोसोखांनानै ममबाति फोजोंनानै आरो बिबार बावनानै मान बावदोंमोन आरो साफ्रोमबो खौरांगिरिफोरखौ मान बावो। बिथांमोना दुखु मोननाय नखरनिसिमबो गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। मख'नो गोनांनि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो रोखायै जायाखै। बिथांमोना महरगिरि जुबिन गार्गनि थाखाय अरायसम नाजागासिनो थानाय खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनायनि खामानिखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो बे जाथायखौ आसाम सोरखारनि नखर बिफाननि जेबो फेलें होनना सोंखारियो। बिथांमोना खौरांगिरिफोरखौ रैखाथि होनायाव आबुङै फेलें जानायनि थाखाय सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। 1986 मायथाइनिफ्रायनो आसामनि तामुलपुरनि गिबिसिन मुंख्लं खौरांगिरि अजीर असम काकतीनि खौरांगिरि मुनकुन बरानि जागायजेननायनिफ्राय कमला सैकिया, पराकुमार दास, प्रहद गहेन आरो सा 30 खौरांगिरिफोरखौ लाफानानै गोबां सुबुंफोरा आसामनि मोजांनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमलांदों। नाथाय दिनैसिम सोरखारा बे मुंख्लं खौरांगिरिफोरनि नखरफोरखौ न्याय होनो हायाखै। शुक्रबारखालि बिश्वनाथ, माजुलि आरो लखिमपुर पुलिसआ जयै अपारेशन खालामनानै सा 3 गान्दा मैहुर खालामग्राफोरखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों। हमजानाय मैहुर खालामग्राफोरा जादों बिश्वनाथ जिल्लानि गहपुर पुलिस थानानि सिङाव थानाय देनदुरानि वार्ड नाम्बार 1 नि पेरुवा पेगुनि फिसाज्ला मकिकान्त पेगु 39 बोसोर बैसोनि, माजुलि जिल्लानि गरमपुर पुलिस थानानि सिङाव थानाय मिसमारानि प्रताप पातारि 38 बोसोर बैसोनि फिसाज्ला मनज पातारि 38 बोसोर बैसोनि आरो बे एके पुलिस थानानि सिङाव थानाय उकाल सुकनि जुगुल पेगुनि फिसाज्ला किरण पेगु 41 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों। बिथांमोननि गनायना लानाय बाथ्रानि सायाव बिथा खालामनानै पुलिसनि अपारेशनाव गहपुर पुलिस थानानि सिङाव थानाय निउ दन्दिनिफ्राय खारखोमानानै थानाय पेरुवा पेगुनि फिसाज्ला देबजित पेगुनि न'निफ्राय खमैबो 303 राइफल आरो 70 mm 12 बरनि कारतुसनि 9 राउन्डबो बोखांनो हादोंमोन। साथाम मैहुर खालामग्राफोरा गान्दा मैहुर खालामनायनि थाखाय बिथांखि लागासिनो दंमोन जेब्ला बिसोरो पुलिसनि अपारेशनाव हमजायो। अपारेशनाव उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट गाहाय मावख' देबश्री चौधुरी, उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट अमित कुमार हजाई आरो पुलिस सुपारिनटेन्डेन्ट गहपुर प्राणजित लाहकर बिथांमोना दैदेनदोंमोन। बे अपारेशनाव बिश्वनाथ पुलिसनि अनगायैबो माजुलि आरो लखिमपुर पुलिसफोराबो लोब्बा दंमोन। रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सोरखाराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPFनि सासे MLA बिथां चरण बर'आ ज' जादों। थांनाय 16 अक्ट'बर 2025 मायथाइयाव हाग्रामा महिलारि बिथाङा दिल्लीयाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहजों लोगो हमनायनि उनाव BJP आरो BPF गोरोबलायनायखौ थि खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि मन्त्रीनो हान्थामेला बिफाननि मोनसे मन्त्रि होनो थाखाय आवगायनायखौ नुनो मोन्दोंमोन। फारसेथिं खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय 18 अक्ट'बर सनिबारखालि चरण बर'आ रायजो बेंगिरिनि सिगाङाव समायखिरा लागोन होननानै मिथि मोन्दोंमोन। मख'नो गोनांनि 16 अक्ट'बरखालि मिरु नखर मन्त्रि अमित शाहजों लोगो हमनायनि उनाव हाग्रामा महिलारिया UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर'खौबो लोगो हमदोंमोन। प्रमद बर'जों ज' बाथ्रा सावरायदोंमोन, नाथाय बेखौ दासिमबो रोखा फोसावनाय जायाखै दि UPPLआ NDAआव दंना गैला। हाग्रामानि सिगांनिफ्रायनो UPPLआ NDAआव नुजाथिथारनांगोन बेखौ थि खालामखाबायमोन, नाथाय बेनि सायाव दासिमबो रोखा जायाखै होनना मिथि मोन्दों। जुबिन गार्गनि थार बिजिरनाय मोननांगौनि एबा नागिरनानै तामुलपुराव खौरांगिरिफोरनि खुद्रिसारनाय। तामुलपुर जिल्लायाव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव थार बिजिरनाय नांगौनि थाखाय लोगोसेनो थांनाय माखासे सान सिगाङाव बाक्सा जिल्लानि निकासियाव थानाय जिल्ला जोबथेसालिनि साखाथियाव माखासे दुथांफोरा जुबिन गार्गनि अनसायगिरिफोर आरो
पुलिस हान्जाजों लोगोसेनो खौरांगिरिफोरनि सायाव इनाय अनागार खालामनाय जाथायनि फारसे थार बिजिरनाय नागिरनानै मैया तामुलपुर जिल्लानि खौरांगिरिफ्रा उद्रिसारदों। तामुलपुर प्रेस क्लाब, तामुलपुर जिल्ला वार्ताजिबि संघ आसु आरो AJYCP नि सोद्रोमाफोरनि बानजायनायाव बे सोमावसारनाय हाबाफारिया खुंफुंनाया जालाङो। बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि रमेन दासआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै जुबिन गार्गखौ फोथैनाय सुबुंफोरनि सायाव थार बिजिरनानै साजा होनांगौ आरो खौरांगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ माब्लाबाबो गनायना लाया, बे दायनिगिरिफोरखौ हमनांगौ होनना दाबि खालामनायजों लोगोसे तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रबर्तीनो गांसे गोसोखां बिलाइ गथायनायखौ नुनो मोन्दों एबा फोरमायथिदों बिथाङा। रङिया कलेज दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा मैया सानसेनि हाबाफारि लानानै रङिया कलेजनि अडिट'रियाम हलाव गोदान गोजाम आरो फरायसा लोगो हमलायनाय आरो लाइमोन थुलुंगाखां हाबाफारि खुंनाय जादों। बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंलाङो, जाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा जर'खा आलासि महरै बाहागो लादोंमोन। हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गेलेमु नेहाथारि पुर्ण सिंह बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो हाबाफारिया मैया मोजाङै मोजां जाफुंसार जालाङो होनना मिथि मोन्दों। मोनसे गिख्रंथाव जाथाय, आसामनि तिनिसुकिया जिल्लानि भारतारि रौनियानि केम्पआव गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय, जेराव आलफा एआइआ गाग्लोबदों होनना सुलुङाव फोरमायदों। थांनाय सानसे सिगांनि हराव तिनिसुकिया जिल्लानि कटापुताराव रौनिया हान्जानि थाग्रा खुलि एबा केम्पआव गिख्रंथाव गाग्लोबनाय आरो गुलि गावनाय जाथाया गोबां सावरायजादों, जाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा गिखांनाय थासारिजों भुगिनांनानै दं होनना सुलुंनिफ्राय मिथिहोदों। जेराव हर गेजेरनि समाव जानाय बे गाग्लोबनाय जाथायाव गोबां गुलि गावनाय आरो गोबां ग्रेनेड बेरफ्रुनायनि सोदोबफोरा ओनसोल नाङैनो गिखांहोदों आरो रिंखांहोदों, जायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा सांग्राङै थानो गोनांबो जादोंमोन। मिथिनो मोननाय जादोंदि बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया थाद'नाय गैयाजासे 1 घन्टासो गुलि गावनाय जादोंमोन आरो बे गाग्लोबनाय जाथायाव साथाम भारतारि रौनियाया जोखोम जादों होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि जाथायनि सायाव नायबिजिरनाय आरो रैखाथि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गाग्लोबग्राफ्रा भारतारि रौनियानि थाग्रा खुलिखौ नोजोर होदोंमोन आरो बिसोरनि थाग्रायाव ग्रेनेड खुबैदोंमोन आरो गोबां फायरिं खालामदोंमोन, जेराव बेयावनो साथाम रौनियानि सोद्रोमाया जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय 3-4 दान सिगाङाव बिटिसिनि माखासे ओनसोलनि इउनिसेक्स सेलुन आरो पार्लारफोराव समाजनि बेरेखा, आयेननि बेरेखायै गाज्रि फालांगियारि खालामनायनि दायाव गोबांथार लाइमोनफोरखौ माहारियारि आफादनि मददजों पुलिस बिफाना हमबोदों। बेनि अनगायैबो आसामनि माखासे जिल्लाफोरावबो समाजनि बेरेखा हाबा मावनायाव लोब्बा थानाय खायसे लाइमोन हौवा हिन्जावफोरखौ एरेस्ट खालामबोबाय थादों। बिटिसिनि क'क्राझार, चिरां आरो बङाइगावनि माखासे इउनिसेक्स सेलुन आरो पार्लारफोराव खमैबो 20निबो बांसिन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामबाय। फिन आरोबाव बे खेबावबो नुजादों थांनाय सानसे सिगां बङाइगावआव, जेराव बङाइगावनि सासे थागिरि आइजोआ अजद होनाय बायदिब्ला नर्थ बङाइगावआव थानाय बे बिदल इउनिसेक्स सेलुन NS-5आव माखासे सुबुंफोरा फैनानै पार्लाराव गोबाव समनिफ्रायनो गाज्रि खामानि मावबोगासिनो दं। बेबायदिनो आइजोनि अजद बायदियै पुलिस बिफाना पार्लारनि दरजाखौ सिमफायनानै पार्लाराव हाबनानै नागिरनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन, जेराव बे नागिरनायावनो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हादोंमोन। नाथाय गुबुन फारसे गाज्रि खामानि मावग्राफ्रा माखासे सान सिगांनो जायगानिफ्राय गोजान जानानै पार्लारनि दरजाखौ बन्द' खालामनानै गालांदों होनना फोरमायथिदों आइजोआ। बयनिबो आंगो जुबिन गार्गआ थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय एबसुआ सोमावसारलांगोन, बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा एबसुनि बानजायनायाव मैया जुबिन गार्गनि थार बिजिरनाय नागिरनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव आलारि बाथि फोजोंदों। दालाइसा एबसुनि आफादगिरि मिथुन बसुमतारीया मासि लानानै सामलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। मिरु एबसुनिफ्राय मानव गिरेड आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा हाबाफारियावनो बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाबावो आसुनि लोगो आफादगिरि मानगोनां नवज्योति राय आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लेङाइ मानगोनां प्रफेसार बाबुलाल आहूजा। आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिया मिरु एबसुनि लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदावारि, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे मिरु एबसुनि बिबानगिरिफोर, क'क्राझार आरो चिरां जिल्लानि बिबानगिरिफोरजों लोगोसे मुलुगसोलोंसालिनिनो गोबां फरायसाफोरनि बाहागो लानायजों मोजाङै जाफुंसार जालाङो आरो थाबैनो जुबिन गार्गआ न्याय मोननांगौ होननानै बिथांमोना खावलायो। बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव बिटिसि बिसायख'थि फिथाइ मोननायनि उनाव माखासे दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव थांनांगोन नामा?
मख'नो गोनां बाथ्रा दि एसामिस निउज पर्टेलाव सावरायजानाय थांनाय 2014 मायथाइयाव NDBSG बिदायनि हानजाजों बुथारजानाय मोनसे जाथायखौ लानानै न्याय मोननांगौनि थाखाय दाबि खालामदोंमोन नखरनि सोद्रोमाफोरा, जेराव BTCनि बै समनि फरायफुबाय थानाय 10 थाखोनि फरायसुलि प्रिया बसुमतारी मुंनि लाइमोनखौ NDBनि आखायाव गुलि फोजोबनाय जाथायखौ खोनानो मोन्दोंमोन एबा गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दोंमोन। एसामिस निउज पर्टेलाव गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दोंमोन, जाय जाथाया जादोंमोन जेराव प्रिया बसुमतारीनि नखर बिमा-बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला प्रिया बसुमतारीखौ दुखुनांथावै गावथारनायनिफ्राय दासिमबो न्याय मोननो हायाखै। दायो गुबै बाथ्राया बेसो 11 बोसोरनि उनाव बे दुखुनांथाव जाथाया फिन आरोबाव मोनसे गोदान महर लादों, जेराव बे जाथायाव BTRनि बारग' EM रनजित बसुमतारीनिबो आखाइ दं एबा बिथांनि खावलायनायावनो बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन आरो NDBनि आखायाव गुलि गावनायाव बिथांजोआ थैनो गोनां जादोंमोन। बेराफारसेथिं थांनाय माखासे सप्ता सिगां गाहाय बिजिरगिरिनिबो केस फाइल थिसननायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। नखरनि सोद्रोमाफ्रा दासिमबो न्याय मोननो हायाखैमोन होनना बिमा आरो बिफाया खावलायदोंमोन। 59 बोसोर बैसोनि रुंसारि जुबिन गार्गआ थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुरनि सेन्ट जन्स आइलेन्डआव जिउ गोमादोंमोन। सिंगापुर पुलिस फर्सआ दासान्दि गार्गनि थैनायनि जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो बे नायबिजिरनायखौ फोजोबनो थाखाय 3 दानसिम सम लागोन होननानै फोसावदों। गावसोरनि नायबिजिरनायखौ फोजोबनायनि उनाव पुलिसआ गावसोरनि मोनदांथिखौ हादोरसा करनारनो गथायगोन, जाय करनारनि नायबिजिरनायनि गोनांथि दंना गैया बेखौ थि खालामगोन। बे नायबिजिरनायावनो गार्गनि थैनायनि जाहोन आरो थासारिखौ मिथिनो नाजागोन होनना मिथिमोन्दों। मख'नो गोनांदि पुलिसआ 1 अक्ट'बर खालि खावलायनायनि उनाव पस्टमर्टम रिपर्ट आरो गिबि मोनदांथिखौ भारतनि हाइ कमिसननो गथायबाय। पुलिसआ मोजाङै नायबिजिरनायखौ थि खालामनो थाखाय सांग्रां खामानि मावगासिनो दं आरो बिथांमोना रायजो-राजाफोरखौ बोसोन होदों दि फोरमान गैयै खौरां लानो एबा गोसारहोनो नाङा। गिबि नायबिजिरनायाव जुबिन गार्गनि थैनायनि जेबो सिन नुनो मोननाय जायाखै होनना मिथिहोदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो-राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो-राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो-राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।